आलासिफ्रा नै गावदांथार ओमफ्राय नै सासे नानिया खुलुमबाय। हेल' फ्रेन्ड्स, वेलकाम बेक टु माय चेनेल। आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ आरो दिनै जाबाय रबिबार आरो आं मा बुंनो दिनै दा मा बुंनो आं ओरैबादि गोमोथाव दिनै माने एकदम शकिं मोमेन्ट आरो आंनि थाखाय। आं माब्लाबाबो सानफेराखैमोन दि आंनि न'खरावदि बेबायदि मानसिया मोनफैगोन। आं दा नाम थाम जेबो मेनसन खालामला, नोंथांमोना एकदम भिडिअखौल' नायलांदो, होमबासो नोंथांमोना सिनायखायो, एकदम फुरा पपुलार। दा बिराद गोमोबायसो आरोखि आं। आरो भिडिअखौ मोजां मोनब्लाथाय लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गाइसफोर। थ' बिदिब्ला दिन्थिनि आलासिफ्रा नै गावदांथार ओमफ्राय नै सासे नानिया अबेनिफ्राय फैदोंमोनलाय आलासिया? मंगलयानिफ्राय ना? खान्थाल फिथाइ ना? बिराद मोजां मोनबायलां आं दिनै लोगो मोननानै। औ, फैबाय थादो माजे माजे बिदिनो गेजेर गेजेर। ओमफ्राय दा अबाव थायोमोनलाय? न'आवनो थायो ने? आदसा भिडिअ होथाराखै दामानि? होथ'वाखै, खालामनाय सम मोनथ'वाखै ना? आदसा दे। आयं, नों ओंखाम जाबाय? हे? जा मोजां देलायदों आयंआ नै मालाय। फरखा जोब्बाय आयं? फरखा जोब्बाय? ए, नों खान्थाल जायाखै? र' गोदनायाव सायो हामाना, र' डिस्टार्ब दा खालाम आब'खौ आब'खौ खुदुमलाय एसे। A few moments later. जोंना आलासिफ्रा माने बिबोनांफोरखौनो होननांसिगोन। नैबे बिबोनां लोगो नालाय, नैबे नानि पुर्निमायाबो बिबोनाङानो जाहैबाय। आमथिसुवानि खान्थाल फालिदों जों। औ, बिथांनाबो गामियारि क्रिएसन दङ, नोंथांमोना बेसे हायो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। औ, जानायाव रायलायनो टाइम गैया। दे जादो। खालामदों दे। आलासिखौ खान्थालजों इनभाइट खालामदों। औ, दा मा जाहोबावनांगौथाय खान्थाल जाखांनानै जारलासो जाबाय। आलासिफ्रानो ओरैबायदि इमारजेन्सि बेदरखौनो लायनांसिगोन। ओमफ्राय नैबेखौ सिनायना सिनायाथाय? बेथ' एकदम बेबो पपुलारखा, एकदमबारे बिउटि पार्लारनि मालिक बियो। जली ना, तेरी भी जली ना।